बा नोंथांमोननो मिथिहोनांगौनि दायित्व आंनि सायाव दङ बेखायनो आं मा मावनो लादों बेफोरखौ मिथिहोनो हिसाबै आङो गसंबाय बयबो मोजाङै दंजोबो ना रायजोफ्रा मोखां गोजों गोजों नुथारदों माथो एबार साबसिन जाया होमबा साबसिन जागोनखाय मोखांखौ एसे गोजोंसिन नुदों आरो साबसिन जाहोनांगौ दायित्वआ नोंथांमोननि होआ होमबा साफ्रोमबो होगोन ना दा जोंहा इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि थांखि लादों जे जोङो गिबि खेब इउपिपिएल हिसाबै गिबि खेब एबार जोङो माने इलेक्शनाव बाहागो लागोन जोङो 5 बोसोर सिगां बिसिडिआर हिसाबै लादोंमोन नङा होमबा एबार जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो गिबि खेब बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन दा गिबि खेब बाहागो लानायाव जोङो नुनो मोनदों जे आइजो माहारिया 100आव 80%आनो महिला जानो नागिरदों नङा होमबा आइजो जानो नागिराखै होमबा आइजोआनो जेरावबो बांसिन जाजोबदों आं सारा बिटिआरखौ बेरायनानै नुदों जे जेरावबो मेल मिटिंआव आइजो माहारियानो बांसिन बाहागो लादों मानोना सोलायनायखौ लुबैदों दुखु खस्थ' लानांगौबा बिमाया लानांगौ जायो नङा होमबा बिमा माहारिया बांसिन लानो गोनां जायो आरो जोङो गोबां रायजो राजा आइ आफाया बिसेसकरि जोंनि बिमा माहारिया सोरबा गावनि अनजालु फिसालाखौ बावबाय सोरबाया गावनि बिदा फंबायखौ बावबाय सोरबाया गावनि फिसायखौ बावबाय दिनै बेजोंसो जोङो बिटिआरखौ मोननो हाबाय जों ओरैनो सरकारनिफ्राय दलबै मोनबोनाय नङा गोबां मानसिनि थै बावनाय दिनै एनडिएफबिआ लेवार बेलावनि आदार जाबोदों हाग्रा बंग्रायाव बेजोंसो दिनै जों बिटिआरखौ मोननो हादों रायजोआसो होगोन भटखौ सोरबा लिडारा होआ आं सासे सेन्ट्रेल लिडार जानो हागौ आंहा 10टा 80जों भट होनो मोननाय मोन्थाय गैया मोनसेल' होनो मोनगोन आङो मोनसेल' अब्ला बे पावारा सोराव थानांगौ रायजोनाव नंगौ नङा गासिबो मोन्थाया रायजोनि आखायाव थानांगौ एबार इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो गासिबो पावारा रायजोनावनो थागोन सोरनो न' नांगौ रायजोआनो बासिगोन बबाव दंग' नांगौ रायजोआनो बासिगोन सोर गरिबा ओंखाम मोनजायाखै रेशन कार्ड गैया बेखौ रायजोआनो बासिनानै लिस्ट खालामनानै हरनांगौ गासिबो मोन्थाया रायजोनावनो थानांगोन मानोना रायजोआसो भट होयो रायजोजोंसो राजा ओंखायनो पावारावबो रायजोआनो थानांगौ नैबे थांखिखौ जों इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो जों नैबे थांखिखौ मावफुंगोन आरो जोङो गासिबो पावारखौनो रायजोनि आखायाव गथायगोन रायजोआ बिजिरनांगोन सोर गरिबा न' मोनाखै सोर गरिबा लेट्रिन मोनाखै सोर गरिबा रेशन कार्ड गैजाया सोर बिमा बुरैया दिनै मुलि गरसे बायनानै जानो थाखाय 250 बै बुरि पेन्सन बोराय पेन्सन मोनो बेखौ मोननो हायाखै नै बेफोरखौ बिजिरनायनि दायित्वआ रायजो राजा आइ आफानि आखायाव मानोना रायजोआसो भट होगोन पावाराबो रायजोनावनो थानांगौ गांसेयावनो जेनो गांसेयावनो देरहायो गांसेयानो सरकार दागोन गांसेयानो सरकारखौ सिफायनो हायो बे गोहोआ साफ्रोमबो रायजो राजा आइ आफानावसो थानांगौ गोहोआ बे गोहोआ नोंथांमोनाव दं नोंथांमोना नाथाय पावारखौ बाहायनांगोन माने साननानै लानांगोन नोंथांमोनानो सासे केन्डिडेट नोंथांमोनानो रनजित बसुमतारी दिनैनिफ्राय नोंथांमोनानो साननानै लानांगोन आंनो सासे केन्डिडेट अब्लासो नोंखौ रावबो बायनानै लांनो हानाय नङा गावखौ केन्डिडेट होननानै साननानै लाबासो जेब्लाबो देरहानो हायो आंनो केन्डिडेट आंनो रनजित बसुमतारी आं देरहाबासो रनजितआ देरहायो आं जेनबा रनजितआ जेनो नैबे थांखिखौ लानांगौ रायजो राजा आइ आफाफोर अब्लासो जोङो देरहानो हागोन अब्लासो नोंखौ रावबो बायनानै लांनो हानाय नङा अब्लासो थाखा फैसाजोंबो गोजावनाय नङा
आरो नोंथांमोननि नैबे जायगायाव जे जोंहा बिथांमोननिनो जे डिपार्टमेन्टनि बा बिथांमोननिनो संबिजित हान्जानिनो जे आफादगिरि बिथाङा होदोंमोन सावरायग्रा नङा होमबा बिथाङाबो दा जोंजोंनो थानांगौमोन नंगौ नङा मानोना सिगनेटरि बिथाङाबो जेरै दा एसे आगोलाव बैयाव रनसायथामाव बिथांनिफ्रायनो बिथांमोननि ग्रुपनिफ्राय साथाम जोंनियाव जइन जाफैदों बिथांमोननि माखासे रायलायनानै जों मोनथिनो मोनदों जे बिथांमोननि जे साननाय हनाय बेखौ मोजां मोनाखै बेखायनो बिथांमोना जोंनियाव फैदों थिग बिदिनो दिनै नोंथांमोननि जायगायावबो जे जोंहा सावरायग्रा फंबाया जे नोंथांमोननि 13 आव होदों बिथाङाबो साननांगौमोन जे एसेबां लेवार बेलावनि आदार जाबोबाय दिनै मानि थाखाय गावखौ बलिदान होबोआमोन रायजो राजानि थाखाय ना गावनि थाखाय बेखौ साननांगौना साननाङामोन नङा होमबा साननांगौमोन ना गावनि लाबा लाबनि थाखायल' सानबा जानाय नङा नंगौ नङा मानो होनबा बियो बड'लेण्ड नांगौ होननानैसो गावखौ बाउसोमदोंमोन गावनि जिउखौ बाउसोमदोंमोन होमबा बड'लेण्ड नांगौ होननानै थांनाय मानसिया दिनै बिटिआर मोननानै मानो बे रनजित बसुमतारीजों बेजों मानो आलादा जाखो नंगौ नङा नङा होमबा जोंथ' रायजोआ बिदि आलादा जानायखौ लुबैया जों जयैनो थांनांगौ बा बिथांमोनजों जों हेफाजाब होनानै दिनै दुलाराय बर' फरायसायाबो आन्दोलन खालामदोंमोन बड'लेण्डनि थाखाय नंगौ नङा एनडिपिआबो खालामदों बड'लेण्डनि थाखाय होमबा रायजो राजाया बयखौबो सापर्ट खालामदोंमोन होमबा जों मोजांखौ लुबैदोंना लुबैयाखै नङा होमबा जों रायजो राजा आइ आफाया मोजांखौ लुबैदोंमोन दा नोंथांमोननि जायगायाव 13 चिराङाव जे जोंहा मावथि ब्रह्म हाज'वारियाबो नोंथांमोननिया बोसोरबा बै एमसिएलए जालांबाय नैबेखौ लानानैनो बिथांमोना गान गायगासिनो दं दा बुंदों जे एमसिएलए जाबाय बोसोरबा जेबो मावाखै मा मावखो नैबे बाथ्राखौ बिथांमोना गान गायगासिनो दङ नाथाय सरखाराव गैयामोन मावथि ब्रह्म हाज'वारिया आरो मावथि ब्रह्म हाज'वारिया बिथांमोना 7 जन एमसिएलए मोन बिरोधी पार्टी हिसाबै बिथांमोनखौ ओरैबायदि खालामनानै दोनदों जे बिथांमोना जेबो स्कप मोनाखै बिटिसिआव आरो बिथांखौ सैमा बायदि बाहायनानै दोनदों बिथांमोनखौ 7 जन एमसिएलएआ जेबो स्कप मोनाखै होमबा माजों मावनो नङा होमबा जुदि जेबो स्कपखौनो मोनासैबा जेबोखौनो होआसैबा बिथांमोना रायजो राजानि थाखाय मा मावनो बिथांमोना नांबोबाय थादों जोंनि इउपिपिएलनि जानानै बिथांमोना नांबोबाय थादों जे बिटिसिआव मा लादों बा मा मावनो लादों बेफोरखौबो बिथांमोना बिरोधी पार्टी जानानै गसंनानै खोथा बुंबोदों जोंहा बेयाव रोंगोरा नार्जारी दंमोन जोंनिफ्राय नांनो थाखाय बिरोधी पार्टी जानानै दा गोबाव सम नांबोबाय नाथाय जोङो बोसोरबायाव मोनाखै बेखौ साननानै रायजो राजा आइ आफाया साननो नाङा जे एमसिएलए बोसोरबा जाबाय जेबो मावलांनो हायाखै मावनाय नङा बे नङा मानोना सरखाराव फैगोन जोंहा एबार सरखाराव फैनाय लोगो लोगो जोङो साफ्रोमबो रायजो राजानि आखायावनो थागोन अधिकारा जोङो इउपिपिएलआ सरखाराव फैनाय लोगो लोगो रायजो राजानो अधिकारखौ होगोन सायख'नाय बासिनाय हाबाफारिया गासिबो रायजो राजानि आखायावनो जानांगौ मानोना रायजोआ जोंनो भट होगोन बेखायनो जोंहाबो गोबां आइजोफोरनि माखासे मावनो लादों आइजोफ्रा जे जोङो इउपिपिएल दोलोआ सरखाराव फैनाय लोगो लोगो जोङो मा मावगोन